Oh yeah yeah, India can number one, body spray for Sharnani, mudum fu. Hello guys, गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोखि ना दिनैहाय माने ओमफ्राय दिनै गाइसमोन आङो दतमानि गियानगर लाइब्रेरियाव दंफैयो आरोखि ना दा मोनसे प्रग्राम दं आरोखि बे प्रग्रामाव जोङो गियानगर लाइब्रेरिजों गाइसमोन ओरैनो नायनो हागौ नै बानायदोंब्रा नै बानायगासिनो दं नै बिथाङा गावनि खामानिखौल'सो नायगासिनो दं ओमफ्राय थांसिगोन आरोखि ना जों गाइसमोन ओरै बिलुमबो लाबाय नै बिस्रा बुरजा वाव दा जों थांबाय थानोसै गाइसमोन बिदिब्ला दा थांसिगोन आरोखि ना नै गासिबो टट' गाखोसिगोन टट'जों थांसिगोन थांसिगोन गासिबो थांसिगोन टट' गाखोसिगोन गासिबो नै बिनानावमोन गोजा गाखोद' गाखोद'लै गाखोद' थांजोबसिगोन गाइसमोन ओमफ्राय दा गाइसमोन माने जों गियानगरनिफ्राय थाबायलांगासिनो दं आरोखि ना ओमफ्राय गाइसमोन माखासेया टट'जों थांग्रोबाय आरोखि ना ओमफ्राय दा माखासेया टट' मोनैनि थाबायलांगासिनो दं ओमफ्राय गाइसमोन दा नों सफैबायानो आरोखि ना जोङो बेयाव माने लाइन जानानै दंगासिनो दं नै गासिबो बैयावहाय आरोखि ना दतमा आनसलिक अफिसनिफ्राय आन्डार 13 खौहाय लोगोफोर बिबार गावखांनानै
फैथारोबा फावसयथारनांगोन जों उफाय गैया फावसय India kan number one, body spray phone, Sharnani, mudumfu, Bohanini, Haishona, WhatsApp number hela. नैजि बोसोर सिंनि आइजो फुटबल हानजानि दैदेनगिरि मानिजाथाव बिनानावखौ आङो बरायनो थाखाय सिगांदों दा गिबियावनो आङो बिनानावनि जे मान बिलाइ बेखौ फरायग्रोनो सिगांबाय क'क्राझार गभ कलेजनि एस'सियेट प्रफेसर दङ बिबार बावजेनगिरि डक्टर सुबुं बसुमतारी सार लोगोसे डक्टर आदार बसुमतारी सार United Forum XNDP नि मानगोनां आफादगिरि सिला बसुमतारी लोगोसे बिथांनि दैदेनगिरि लोगोसे जोंजों हांख्राय हरजानाय एबा बराय जागिरि अपुर्णा नार्जारी आरो बिथाङानो दिनैनि
जे किक अफ खालायगिरि गासै आलासि सारमोनखौ लाइनआव थानो थाखाय गुरै खावलायदों लोगोसे दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि खोरोम दावहारि सार लोगोसे क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि क'क्राझार जिल्ला आदबनि मानगोनां गाहाय नेहाथारि लोगोसे गुबुन गुबुन बर'नि माहारियारि आफादनि दैदेनगिरि किक अफ खालायगिरि लोगोसे जोंजों दिनै बरायजानाय इंडियन अंडर-20 वुमेन्स टीमनि कैप्टेन फानिजाथाव अपर्णा नार्जारी बिनानावखौ दिनैनि जे किक अफ बेखौ खालायनायनि थाखाय गुरै खावलायबाय लोगोसे बेसेस उइसेस होनो थाखाय गुरै खावलायदों जागोन बे जाबायना गल साहा फारसे थानाय बिथांमोना गलसे सोबाय सोलिगासिनो दं नर्थ क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा 2 गलाव आवगायनानै दङ सुख'नो थाखाय सेस्था खालामगासिनो दं जोंनि गेजेराव हांख्रायनाय बायदियै सफैनो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' गाहाय नेहाथारि आथिखाल 30 नं सानजा बान्था आजावनो हानाय जार्सि नम्बर 7 रामफलबिल आन्चलिकनि अनुराज नार्जारी बिथांनिसिम जोबोद साबायखर जासिबाय दा बे समाव दिनैनि जे बेखेवनाय बा ओपनिं सेरेमनि बे हाबाफारियाव Oh my god. ओमफ्राय दा गाइसमोन बल खेला जोबनानै गासिबो लाइब्रेरियाव फैफिनजोब्बाय आरोखि ना जमा जाफैफिनबाय